हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायनाय थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं दिनै आं नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लाबोना नाजालायबाय बे ब्लगानो जाबाय जे जोंनि बर' आइजो माहारिफ्रा बिराद मोजाङैनो मोनसे हेन्डलुम मोनसे इउनिट बा हेन्डलुम मोनसे सेन्टार खुलिदों बे सेन्टारखौ नोंथांमोननि सेराव दिन्थिनो आखायाव लागोन आरो बे सेन्टाराव जोबोद मोजाङैनो माने गुबुन गुबुन रायजोनिफ्राय आइएएस अफिसारफोर फैदों बे आइएएस अफिसारफ्रा नायगिदिंदों बेखौनो नायगिदिंनायखौ आं नोंथांमोननि सेराव दिन्थिनो आखायाव लागोन थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै मरमी माबाखौ नुदों बाजैखौ जायाखैनो मा खुन्दुं बे मा खुन्दुं मा खुन्दुं होनना बुङो बेखौ हा कटन नैबे जाबाय क'क्राझार सत्रा गामिनि जि वेभिं बागुरुम्बा बे बागुरुम्बा वेभिंआ नैबेनो बिराद गिदिर जोबोद समायना नुगासिनो दङ नै नैथिबो गासैबो नै गामसा ना माइ गामसा दे थिगैनो नैबे मा शार्ट पिस आदसा टटेल खैखानसो दोङो एसेना बेसेसो दोङो टटेल नङाब्रा एसेना बेसे दं बेहाय 20 खान 20 खान दोङो रायजोफोर नोंथांमोना नुगासिनो दं नै नलबारि डिस्ट्रिक्टनि सत्रा होननाय जायगा मोनसेयाव वेभिं मोनसे माने बागुरुम्बा वेभिं सेन्टार बिराद जोबोद मोजाङैनो माने दानाय लुनाय जाबाय थायो गासैबो नैया नोंथांमोना नुगासिनो दं नैबे मेचिननि दानाय बेबो मेचिननि दायो नैया बेखौ मेचिनजों हागोन आरो नैथिं नै माने खुन्दुं थन्नाय जिथु राउन्ड दङ बे राउन्डआ नैया बेबायदि बिराद मोजां नैया गासैबो दागासिनो दं जायोबा हा मा गामसा नामा बिहु फालि नैबे मा सादर मेख्ला नोंनियालाय बिहु फालि आर'नाइ लोगो सत्रा जि बागुरुम्बा हेन्डलुम बे माने दानाय जि प्रसेस बेहाय माने गासै माने अफिसारफोर फैगोन फैनानै बिथांमोनखौ बरायनायदों नै दा जोंना मोसाग्राफ्रा गासैबो रेडि जागासिनो दं जेनाखि बिथांमोननि जि हानजाफ्रा गासैबो खेराइ हानजाफ्रा गासैबो रेडि जाजोबना दं नोंथां नुगासिनो दं नैथिंबो गासैबो मोसाग्रा थाग थियारि जाना दंखायो दामगासिनो दङ आरो दसे थानानै जुदि अफिसारफ्रा फैयोब्ला बिथांमोनखौबो आं नोंथांमोननि सेराव दिन्थिलांनो थाखाय आङो नाजालांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दामदो फैदो बिथां आलासिफोरखौ बरायनो थाखाय नैया जों गासैबो रेडि आरो थाग थियारि जोबोद मोजां प्रग्राम नैया
post is waiting for you on behalf of ZM, and it's a project joined by Battery and GBM. So we'd like to welcome you all first with a traditional R9 and a flower bouquet. First, we'd like to welcome the liaison officer, DG Goel. We'd like to welcome Anjali Garg, group leader. We'd like to welcome Pallavi Misra, assistant group leader. Now I'd like to welcome Sanskriti Sobani, Aditi Barsni, it's actually a traditional thing, R9 we call it, it's a tribal community, Bodo community is welcoming you here. Anushka Sharma, welcome madam. Anubhav Singh, sir, welcome. B. Sarbanan. Mr. B. Sarbanan, welcome, sir. Would like to welcome now Distri Jaiswal. Miss Distri Jaiswal, madam, welcome. Laghima Tiwari. We'd like to welcome now Laghima Tiwari, madam. Nirmal Kumar, sir. Nirmal, sir. Sabanan C, sir. Sir, welcome. Sisir Kumar Singh, sir. Sir, most welcome. Sunil sir, now we'll like to welcome Sunil sir. So welcome to Assam and welcome to Nalbari and please sir, please come. Sunil sir. Uttar Kax Ujjwal. Uttar Kax Ujjwal here. So we'd like to welcome. सेगुन का है केटली दादे नोंथांमोना नैयाव रुगासिनो दं मा मा रुदों बेहाय बेहाय बै सिगांनि खानायब्ला जों नुगोन सिगुन सिगांनिया आदसा सिगुननि कालारखौ रुनानै नैबे मोनसे सेगुन नैबे सेगुननि आरो नैबे पियास आदसा बा पियासखौ होनानै जों बेयाव कालारखौ दिहुननाय जायो नैबे जाबाय सिलिखा औ आदसा बिथिं फारि फारि होनाय दङ मा रोखोम कालार ओंखारो आदसा कालारा माबायदि ओंखारो नारजि फुलनि कालारा बोरै सिगुननि कालारा बोरै आदसा बा बारहाम थुरिनि कालारा बोरै ओरैनो बेखौ नोंसोर गाव गावनो निजे माबा जिथु माने कालार दिहुननाय सिस्टेम बे कालार दिहुननाय सिस्टेमखौ गाव गावनो नाजादोंमोन नामा माने दिहुननो गाव माने आवगायथ' जों बर'फ्रा ट्रेडिसनेलि जों बेखौ बाहायगासिनो दं खिन्थु आपग्रेड नङामोन आरो बेखौ माखासे जों ट्रेनिं लानायनि उनाव बेखौ जों फिनिशिं लाइनाव फैनो हादों आरो आपग्रेड लाइनजों जों बोरै डाइं खालामनांगौ बेखौ सोलोंनो हादों आरो बेनि उनाव जों दा बेखौ प्रसेसआव सोलिगासिनो दङ माबायदि बे प्रसेस खालामनो दा साक्सेस माबायदि साक्सेसआथ' कालारिंआव मोजां होनना बुंजागोन कालारा आरो स्किनजों लोगोसे बहुद लोब्बा दङ बेयो आदसा आदसा केमिकेल फ्रि जायो आरो आदसा केमिकेल फ्रि आरो जेब्ला नेचारेल माने कालार फैबाय आरो केमिकेलखौ फुरा दै गुदुङाव सुनानै बोखारनाय जायो बिनि उनावसो बे कालार होनाय जायो थिगैनो दिनै जि बागुरुम्बा जि माने वेभास डेभलपमेन्ट ट्रास्ट कग्रापार बा सत्रा बेहाय दिनै सोर सोर आलासि फैदों बेहाय बेहाय 2023 मायथाइनि बार अफिसार 25 आइस अफिसारा बिथांमोना भिलेज लेभेलाव ग्रासरुट लेभेलाव
माबायदि गामि दावगानाय खामानि सोलिदों बे बागुरुम्बा एबा जोबलिंनाय ट्रास्टआव दाग्रा लुग्रा आफाद बेहाय बिथांमोना हिन्जाव माहारिया माबोरै खामानि मावदों बेखौ नायगिदिंनो फैदों आरो नागिरनो फैदों फार्स्ट टपार बिथांमोना बेहायनि IAS अफिस IPS अफिसार जोंनि गामिनि बे नुग्राफोरा बे हालामनि आइजोफोरा लोगो नांनानै बे आफादखौ खुंदों बेयाव जेबिया मानोना लोगो नांनानै बेखौ लुदो दाग्रा लुनाय बेहाय जोङो हस्टेल दानायजों लोगोसे दाग्रा आइजोफोरखौ बेयाव सोलोंनानै हर लाखिनानै हस्टेल सिस्टेम जिथु बागुरुम्बा वेभास ट्रास्ट डेभेलपमेन्ट ट्रास्ट नैबे बिथांमोना बेबायदिनो बानायनाय नैया दानानै माने बे हिजों जि हि दादोंमोन बेखौ दानानै बिथांमोना बेबायदि कुर्ता सुर्ता बानायो आरो बिराद धुनिया आर'नाइफ्राबो दैया जोबोद मोजाङैनो बानायथारदों नैया धुनियालाय खुन्दुंफोरा बेबायदि कालारजों पियासनि सिलिकानि बेनिफ्राय सेगुननि जि माने नेचारेल कालार बे नेचारेल कालारफोरखौ नोंथांमोना बेहाय नुनो मोनदों नैया बे दानायफोरखौ नायगासिनो नैया नायगासिनो दङ malah dakasin dengan acing official pra ini biasa nih baik dua pra dakasin ningnya ma lima Yendi di ah Yendi ini pang nih